खामानि मावनायनि जेबो आसनिखौनो लायाखै आरो रायजो राजाफोरजों मोजां सम्पर्क गैया। गावसिनि मोननाय मोनैखौल' लानानै बेस्थ' जायो। बिनि चेयारमेन, बिनि मेम्बारफ्रा नोंनि PMAY निफ्राय खेबनै खेबथाम फैसा लाबाय, रेसन कार्ड बानायब्लाबो फैसा लायो आरो जब कार्ड बानायनो होनब्लाबो फैसा लायो। माने सब फिसा फिसौ साख्रि माबानिफ्रायनो माबा मोनसे सार्टिफिकेट बिहैब्लाबो फैसासो बिग्रोयो। बेफोरनि थाखाय अतिस्थ' जाबाय रायजो राजाफ्रा। दा ओंखायनो BPF आव दैदेनगिरिफ्रा जइन जाफैदों। बिथांमोनहा बे ओनसोलाव UPPL नि जानानै थैथाब थांथाब खामानि मावनायमोन। कमल बसुमतारी होननाय सासे बे एबसुनि प्रेसिडेन्ट दंमोन आरो बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोना फैदों आरो जायफ्रा दिनै फैनो हायाखै, एक माससोनि उनाव फैगोन। फेरेंगा बिथाङा माखासे खोथा नोंथांमोननि सायाव बुंबाय थानायखौ नुनो मोनदों, नोंथांमोनखौ UPPL दोलोआव हाबगोन होननानै, बेसेबां सैथो? बेनि उत्तरखौ जोंहा MLA Rabiram नार्जारिया अलरेडि होबाय। आं आरो बिनि सायाव बुंफिननोबो लुबैयाखै। आं दहाय रायजो राजाफोरजों रायज्लायनायाव बे खोथाखौनो बुंदों जे रबिराम नार्जारिया बिथांखौ बुंबाय जे बिनि खर'आ बेलेन्सआव दंना गैया। जुदि ओरैबायदि नुयो जे बिथांनो ट्रिटमेन्टनि प्रयजन दं, गथिखे सोरबा साइकियाट्रिस्टनाव थांनाया प्रयजन दङ। बे खोथाखौ रबिराम नार्जारि MLA स्वयं बिथांखौ बुंबाय। आंखौ आगोलावनो बुंग्रोदों परबत जरायाव जे गावलायनो परबत जरायाव UPPL नि जानानै दारायसिगोन आरो आंनो चिरां दुवार्स समस्थिखौ हगारलांसिगोन, आंलायनो UPPL नि केन्डिडेट जानानै दारायगोन। आं सोर आरो बिथाङा सोर, रायजो राजाया बिजिरगोन। हाग्रामाया सोर, बिथाङा सोर, रायजो राजाया बिजिरगोन। हाग्रामानि जि कन्ट्रिबिउसन समाजाव, बिथांनि जि खामानि मावनाय, बिनि कम्पेरिजनाव जाहा रन्जित बिथाङा माबाखौ हाग्रामा बिथांखौ जुदि मैदेरजों रुजुयो, अब्ला आं सानो बिथाङा मासे मोस्रोमबो नङा बिथांनि कम्पेरिजनाव। साननैसो सिगां आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ UPPL आव हाबसिगोन होननानै बुंदों, खोनानो मोन्दों खौरां बिजोङाव। जुदि गमामायै हाबोब्ला BPF आ माबा मोनसे खहा जागोन? हाबा। चन्दन ब्रह्म बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै थांग्रा बेक्ति नङा, बिथाङा बेहायनो थागोन। सार, प्रमद बर' बिथाङा नोंथांमोननि दोलोखौ बा नोंथांमोनखौ फांसेबो बिफां गायलाङाखै होननानै बुंदों, बेनि सायाव मा बुंनो? जों बिफां गायलाङाखै, बिफां गायलाङाखै जोङो। अब्लालाय रायजो राजा जोंना फरेस्ट डिपार्टमेन्टआ खोन्थागोन मानासखौ सोर रिभाइभ खालामखो, मानासखौ जों बोरै बेहाय बासायखो, कसुगाव हल्टुगाव बे हाग्राखौ जोङो बोरै बासायखो। खिन्थु बिथांमोननि दिनाव दंफां गायदों ना दंफां फोजोबदों? नोंथांमोना थां सिङाव, प्रमद बर'आ थां हाग्रायाव, दिनै 20 स्कुवेर किल'मिटार 30 स्कुवेर किल'मिटार हाग्राखौ बे हन्डा मेसिन लानानै दंफां हाफायनानै ट्रेक्टरखे ट्रेक्टर सानसेनि गेजेराव हरसेनि गेजेरावनो 30 खन 50 खन ट्रेक्टर लानानै थांनाय। आंनि समस्थियावनो 19 खन दंफां मिल बानायनाया मानि प्रमान? बिथांमोना 3 बोसोराव जेबो खामानि मावनो हामाराखै नामा नोंथांमोननि? 3 बोसोराव दिनै BTC खौ धंस' खालामबाय। जोङो बुंगासिनो दं 16था डिपार्टमेन्टखौथ' हरखाबाय। बे 16था डिपार्टमेन्टनि सायाव बिथां प्रमद बर' बा EM बिथांमोनहा MCLA बिथांमोनहा जेबो आखाइ गैया आरो बेखौ नङा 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 होनबाय थायो। नोंथांमोनहा जार्नालिस्ट जानानै बेखौ एसे रिसार्च खालाम। दिनै सासे चौकिदारखौबो पस्टिं खालामनांगौबा ट्रेन्सफार खालामनांगौब्ला जोंनि BTC नि सेक्रेटारिफ्रा हाया, जोंनि EM फ्रा हाया, चिफ स्वयं बिथाङा हाया, DC आल' हायो। नोंनि स्किम हमनांगौ, एडुकेसननि स्किम, नोंनि एग्रिकालसारनि स्किम, नोंनि हेल्थनि स्किम, DC नि बादै रावबो हाया। बे मा जाखो? DC आथ' नोंनि आन्दाराव गैया। आरो दा मोनसे अर्डार दिहुनदों आसामनिफ्राय, बेखौ जुदि BTC गभर्नमेन्टआ आरो मानिबावो अब्ला जोंनाव जि BTC ना साख्रियालफोरनो बेथन होनो हानाय खमथा, जों जे बेथन होयोमोन बे बेथन होनाय खमथायाबो आरोबाव उथायजाबावसै। आरो बेखौ जुदि उथायबायब्ला BTC आ लंथं जेबो गैला। बेवहाय हाबनायनि गुबै जाहोना मानि थाखाय नोंथांमोना? जे जोङो दि दिनै BPF हान्जायाव जयनिं जाबाय, बेनि गुबै जाहोना जाहैबाय UPPL जि सरकार बिनि जि निति, बिथांमोननि नितिखौ जोङो मोजां मोनाखै। बिथांमोना जे आदर्श गैया, बिथांमोना। जे एनडिएफबि आरो एबसुनि जे 35 इयार्स संग्राम खालामनानै बिटिआर सुक्ति खालामबोदोंमोन, बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना रायजो राजानि भट लानानै बिथांमोना बिटिआरखौ सालायदोंमोन। दा बिथांमोना सामलायनायनि गेजेरजों जाय नेताफोर जोंनि 14 चिरां दुवार।